anything MJया बेखौहाय आङो दिनै सैथो बिनि जे रियेल केरेक्टार आरो बियो मा खालामनो सानदों आंनि सायाव आंनि नखरनि सायाव बेखौहाय दिनैहाय आङो रियेलावहाय दिनै आङो बेखेवसारनो होननानै आं फैनो गोनां जाबाय गावनि हौवा सानदोंमोन आङो अनो आङो बिनि थाखायनो आङो हाजासे आङो बेखौ सैथोयै आङो निमाहा होबोदों गोबां आंखौ नासयबोब्लाबो आंनि बिमा बिफाखौ इभेन आंनि बिफाखौ बुनो सोनो थाखाय बियो गसंख्रांलायब्लाबोनो सिथारनो थाखाय आंनि बिमा आरो आंनि गथ'खौ आंखौ बियो सिथारनो नायबाबोनो आं सैथोबोदों मा सोमोन्दो दं ना फिसायनि सोमोन्दो जेबो गैया रायलाय खालामो नोङो दाख्लै आंखौ जानो होनना फैयाखै बियो आं जाजाखायानो दा आं माबा जानानै दंखायो होनबा मानो लेंहरबाय थायो नों आं मोनथिया आं रायलाया मिथिबाय आं रायलायला बिदि रायलायला मानो लेंहरबाय थायो नों फन हरबाय थायो आं मेल्ला फन मोनखायो नोंनि दे आं माला फन हरबाय थाखो नांगौ दे दिरुन दे नांगौ दिरुनदो जाबाय दे थाब रायलायदो दे सर्ट टाइम दे आं नोंनो फन हरला मानो जोब्बाय दे थाब बुंदो दे जोबहोदो दे खोथाया जेबो नुखाला नों मिथिबाय नोङो जेनेबा सोरबा जरायला नुदों होनबाय बेयावबो नांगौ अनेक संबाय ओमफ्राय जेबोखौ नों मिथिया नों मानो आं बेनि बिसि नों मम्मी मा जायो देखा साननि मा जायो मा आं मम्मी बिसि होबायनानै होनबाय आं माला हमनो सोरनि सिगाङावहाय रिखनिनि सिगाङाव बिदिनो नोंबाथाय आं गैला दानो माला रिखनिजों बेरायलायखौ खर' गाज्रि आं मिथिया सोर रिखनि आं सिनाया खिन्थु बिनि गोसोनाय होननानै नों मिथिगौ आं सिनाया नों खमसे खम आलदा हिनजावफोरदों आंखौ नों बिदि डाइरेक्ट माबा फैनो हायामोन ना नों सिगांनिफ्रायनो हायामोन ना नोङो सिगांनि होनानै दालाय माथो फैबावखो ओमफ्राय बियो नों मानो फैनो हाखो नों जुदि सनसल हगाराबा बियो मानो फैनो हाखो नोंनि रुमाव मोनथियो आं जेनेबा माबाबाय आंखौ दा मिथियो बेखौ नों मिथिजोबगौ आं दा मानसिखौ बिदि मावनो थाखाय मानसिखौ टाइम मोना नोंखौ बेसेबां टाइम होखो आं 2021 निफ्रायनो आं नोंखौ बादा हरदों नंगौ नाङा नांगौ बिनि रेकर्डखौबो नांगौ जाबाय दे सोर फैदोंहाय खमसे खम मोजांथ' नांगौबा नों गाज्रि प्रब्लेम रायलायनो नांगौ नोंखाय डाइरेक्ट अके लोगोफोर नोंथांमोना बे प्रिति नार्जारिनि बुंनाय रावखौ खोनाखाबाय होनबा दा बिथाङा मा बुंदोंमोन होनबा बे माने गोलावदों खिन्थु आं ससेल'सो सुंद' होदों होनबा दा बिनि बुंनाय रावखौ नोंथांमोना खोनानाय बुजिबाय नङा होनबा बिथाङा एमजेनिथिंनि बिसिया माने एमजेनिथिंनि सायाव मा रोखोमै बुंदोंमोन होनबा आरो लोगोसे ससे आङो मैयानि दिनाव ग्रिसिखौ जिहेतु ग्रेमसि नार्जारिखौ जिहेतु मोनसे रुमाव बिनि देरहासार बसुमतारिनि माने बिसिया हमदोंमोन नङा होनबा थांनानै दा बेनि सायाव मा बुंदोंमोन माने बेखौबो नोंथांमोना ससे खोनाखाबाय नङा होनबा दा बेफोरबायदि जाथाय सोलिगासिनो जोंनि बर'फोरनि जिहेतु जा समाजाव दा गुबुंले सोलिगासिनो माने गोबां रोखोमनि गाज्रि टाइप नङा होनबा दा बेफोरखौ जोङो होबथानांगौ गावनो बुजिनानै नङा होनबा बन्द' खालामनांगौ दा बेफोरबायदि भाइरेल जाबाय थाबा जोंनि बर' समाजखौ बर' मानसिफोरखौ गुबुन हारिया मिनिगोन नङा होनबा बेनिखायनो नोंथांमोना गावनो बुजिलायदो दा सोर थांनो माने नोंथांमोनखौ बिदि बुंबाय थानो सोर फैनो नङा होनबा गावनि लाइफखौ मोजां खालाम ओमफ्राय बिदि निजिनि मान सन्मानखौ दाजा बेखौनो बुंनाय थाबाय लोगोफोर